फ्रेंड्स नोंथांमोन आं मैयाबो जे इउक्रेन रासियानि गेजेराव जि दावहा जादोंमोन बे दावहानिफ्राय जों मा सोलोंनो हागौ बर' माहारिया बर' हारिनि सुबुंफोरा बेनि सायाव फंनैसो बुंदोंमोन। दिनैबो आं नोंथांमोननो बे दावहाखौ लानानैनो बा बै हादर मोननैनि गेजेराव जि थासारि जादों आरो इन्टारनेशनेल पलिटिक्सआव जि हालसाल जादों बेखौ लानानै आं बर' माहारिनि थाखाय फंनैसो बुंनो थाखाय भिडिअखौ लाबोदों। बेबायदिनो नोंथांमोननो आङो बहाबा जुदि जारिमिनारि जाथाय जुदि जानाय नुयोबा बिनि गेजेरजों नोंथांमोननो बर' माहारिनि थाखाय फंसे फंनै बुंनो नाजागोन आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना बे गोरोन्थिखौ दिन्थिनानै होबानो जाबाय। जिहेतु एसेबां एक्सपार्टबो नङा नालाय जास्ट आङो बर' हारिनि थाखाय बे बुहुमाव जानाय बायदिसिना जायगानि बेबायदि जाथायफोरखौ नोंथांमोननो लाबोनो नाजागोन। लोगोसे जोंनि बर' माहारिनि जाथायखौथ' बुंखायनोखा। दा बाथ्राया जाहैबाय इउक्रेन आरो रासियानि गेजेराव जि दावहा जादों बे दावहाखौ जों मासे हाथि आरो मासे मोस्रोमनि दावहा बायदि बुंनांगोन। मानो होनबा इउक्रेना माने रासिया बायदि हादरनि खाथियाव सानसे बा घन्टानैबो फुल स्केल वार खालामनो हानाय हादर नङा बेयो। नोंथांमोना नुदों थारैनो माखासे गेदेर गेदेर बोलोगोरा हादरफोरा माने इउक्रेनखौ खुगाजों सापर्ट खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। थारैनो दिनै नोंथांमोना नुदों नेट'आ माखासे माने बाथ्रा बुंदों, USA माखासे बाथ्रा बुंदों, सेंसन लागायनायनि बाथ्रा होनदों रासियानि सायाव सेंसन माने इक'नमिक सेंसन। मैयाथ' ज' बाइडेन बिथाङा माने सेंसन लागायनायनि बाथ्राथ' बुंदों, आरोबाव माने इनक्रिज खालामनायनि बाथ्रा बुंदों। मा रोखोमनि सेंसन लगायगोन नाथाय बेखौनो खिन्थादिया। माबायदि सेंसन लगायगोन बेखौबो बिथाङा क्लियार काट बुङाखै। माने जेबोखौनो बुंनो हायाखै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बुंनो थाङोबा मात्र बुंदों मा जोबोर गिदिर सेंसन लागायनो थांगासिनो दं। आरो बिथाङा USA नि आर्मिखौ हगारनायनि बाथ्राखौनो बुंखायाखै बा इउक्रेननि जानानै रासियाजों दावहा नांनायनि बाथ्राखौ बुंखायाखै। नोंथांमोना नुदों जे मैयानि निउसाव नेट'आ माने इउक्रेनखौ रैखा खालामनो थाखाय माने रासियानि हेंथायै माबा मोनसे खालामगोन, दावहा नांगोन बा इक'नमिक सेंसन लागायगोन बेबायदि बुंदोंमोन। नाथाय नोंथांमोना दिनै मा नुदो? बिथांमोननि हादरनि आर्मिया इउक्रेननि बर्डार सिमावनो फैनानै थाबाय। माने इउक्रेनसिम हाबनानै रासियाजों ना दावहा नांदों ना मा खालामदों जेबो खालामाखै। मोनसे इक'नमिक सेंसन लगायनायनि बादै जेबो जायाखै। आरो बे इक'नमिक सेंसन लगायनायाव मा रासियाल' खहा जागोन? नोंथांमोना मिथिगौ बेयाव रासियाल' खहा जाया, बै लागायग्रा हादरफोरा खहा जागोन। मानो होनबा इउर'पियान कान्ट्रिफोरा जोबोर फिसा फिसा हादर, बिथांमोननियाव मा र' मेटेरियेल्स मोननो थाङा। बिथांमोननियाव माने जाय मुवाफोरखौ जोंनो दैलि लाइफआव नांगौ बा मोनसे हादरा सालायनो थाखाय नांगौ बे मुवाफोरखौ बेफोर हादराव मोननाय जाया। माने उन्दै उन्दै हादर। नोंथांमोना नुगोन माखासे इउर'पियान कान्ट्रिफोरा रासियानिफ्रायनो पेट्रलियाम बायनानै लाङो, बायदिसिना बेबायदि प्रडाक्ट बायनानै लाङो, र' मेटेरियेल्स बायनानै लाङो। बेबायदि बिथिङाव सेंसनखौ बेसेबां बोसोर लगायगोन, खैदिन लगायगोन? सेंसन लागायनाय मिन्स रासियाथ' खहा जागोनानो, गावसोरबो जागोन। आरो बे उइक पइन्टखौ रासियाबो मिथिगौ, भ्लादिमिर पुटिन बिथाङाबो मिथिगौ। बेनिखायनो USAबो मा सेंसन लागायगोन? बेनिखायनो सेंसन लगायनाय बाथ्रा बुंदोंबाबो फिक्स खालामनो हायाखै बिथाङा, कनफिउजन। बाथ्राया जाहैबाय इउक्रेनखौ खोथादोंमोन मोनसे समाव नेट'आबो USAबो जे गासैबो खैफोदनिफ्राय रैखा खालामगोन, मोनफ्रोम इन्चि हाखौ रैखा खालामगोन बेबायदि बिथांमोना बाथ्रा दंमोन। नाथाय रियेल खैफोदनि समाव बै हादरफोरा दिनै सासेबो मोनसेबो गंसेबो हादरा आवगायबोआखै बे इउक्रेनखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय। इउक्रेननि प्रेसिडेन्ट भल'दिमिर जेलेनस्किया बुहुमनि पावारफुल हादरफोरनि प्रेसिडेन्टफोरखौ, प्राइम मिनिस्टारफोरखौ फनजों रिक्वेस्ट खालामदों हेल्प खालामनो, सापर्ट खालामनो, रैखा खालामनो। आरो बिथांनि हादरनि सुबुंफोरनि जि माने अबस्था जादों गिनानै माने गुबुन गुबुन हादरजों माने पलेन्ड बर्डारजों माने बेलेग हादराव आश्रय लानो माने गारिजों थांनायखौ जाम जानायखौ नुयोबा जोबोद दुखुनांथाव थासारि। आरो रासिया माबायदि एटाक खालामदों? क्रुइज मिसाइलजों एटाक खालामदों, प्रेसिसन गाइडेड रकेटजों एटाक खालामदों, आरो हेलिकप्टारजों एटाक खालामदों, जेट फाइटारजों एटाक खालामदों, मिसाइल एटाक खालामदों, बेलिस्टिक मिसाइल एटाक खालामदों, ड्रन एटाक खालामदों। माने जेसेबां गेदेर हाथियार दं निउक्लियार बमनि बादै फ्राय इउज खालामदों। अबयसे फादार अफ अल बमखौ इउज खालामनाय नुवाखै, जाबायदि USAआव दं मादार अफ अल बम। माने जाय बमखौ थरसे होयोबा मा जायो 1 किल'मिटार रेन्जआव माने खहा जायो। टेंकजों एटाक खालामदों, आरो बेबायदिनो आर्टिलारि गान नङा होमबा, आर्टिलारि कार, आर्टिलारि भेहिकलजों एटाक खालामदों। बायदि रोखोमनि माने जेसेबां टाइपनि हाथियार दं इउज खालामदों फ्राय। नाथाय बै नेट' हादरफोरा इउक्रेना गावसोरनि एलायन्स नङा नालाय माने रैखा खालामनो फैयाखै बेबायदि बुंनांगोन। माने इन्टारनेशनेल पलिटिक्सआव खुगाजोंल'सो लोगो, नाथाय आसलियाव लोगो नङा, बयबो गाव गावनि मुलाम्फाखौल'सो नायो बेबायदि बुंनांगोन दिनैनि थासारियाव। इउक्रेननिफ्राय जों बेखौनो सोलोंनो हायो जे लोगोआ खुगायावल'सो, खैफोदनि समाव खिन्थु बयबो माने गाव गावनि मुलाम्फाखौ बांसिन नायो। गाव मुलाम्फा जानाय बायदि मोनोब्लासो मा खालामगोन? सापर्ट खालामगोन, नङाबा खुगाजोंल' सापर्ट खालामगोन। जों बेखौनो नुनो मोन्दों। नङाबा इउक्रेननि प्रेसिडेन्टआ
बेबायदि एसेबां रिक्वेस्ट खालामसेयावबो नेटो कान्ट्रिसफोरखौ एसेबां रिक्वेस्ट खालामसेयावबो मोनसेबो हादरा हेल्प खालामनो फैयाखै। बुहुमाव इन्टारनेसनेल माखासे माने आफाद दं जेरै G20, G7, UN, जेरै ब्रिक्स नङा होमबा आरो बेबायदि गोबां दं जेरै सार्क होननायबो मोनसे दं बेबायदि गोबां आफाद दं गोबां माने अर्गेनाइजेसन दं। बै अर्गेनाइजेसनफोरा ओरैनोबा गेदेर गेदेर बाथ्रा बुङो नाथाय दिनैनि खैफोदनि समाव रावबो खिन्थु आवगायबोआखै। नोंथांमोना मिथिगौ नन प्रलिफेरेसन ट्रिटि बारैबो बुंगोन ट्रिटि अन दा नन प्रलिफेरेसन अफ निउक्लियार वेपन्स। बेयो 1 जुलाइ 1968 मायथाइयाव जादोंमोन आरो 5 मार्च 1970 मायथाइयाव बेयो मा जादोंमोन लागु जादोंमोन गासै बुहुमाव। बेवहाय 191 हादरा साइन खालामदोंमोन। अबयसे गोसो लाखि बे साइनखौ खिन्थु इन्डिया खालामाखैमोन, इजराइल, पाकिस्तान, साउथ सुदान बेबायदि हादरा खालामाखैमोन बेवहाय। आरो 1994 मायथाइनि 5 डिसेम्बराव बे जि निउक्लियार नन प्रलिफेरेसन ट्रिटि बेवहाय खिन्थु इउक्रेन, काजाखस्तान आरो बेलारुसआबो सिगनेचार खालामदोंमोन जेन बिथांमोनाबो फिउचाराव जे निउक्लियार वेपनखौ स्प्रेड खालामा बा बेबायदि बम बानाया बा बिनि टेक्न'लजिखौ गुबुननिफ्राय बाया बा गुबुननो फाना बा बे टेक्न'लजिखौ माने जोनोमखौनो होआ बे टाइपनि मोनसे ट्रिटियाव साइन खालामदोंमोन। आरो बे ट्रिटियाव मोनसे बाथ्रा दंबावोमोन मा जे जायखिजाया राहायै बै जि पावारफुल कान्ट्रिफोर जेरै USA, इउनाइटेड किंडम आरो रासिया बे मोनथाम हादरा बा जेसेबां बेबायदि पावारफुल कान्ट्रिस दं भेट' पावार थानाय हादर दं बिसोरो मा खालामगोन जायखिजाया थासारियाव बे मोनथाम हादरनि हाखौ इन्सि रैखा खालामगोन बेबायदि खोथा होदोंमोन। बिसोरनि टेरिटरिखौ रैखा खालामगोन बेबायदि माने बाथ्रा दं बेवहाय। नाथाय नोंथांमोना मा नुखो बै जि ट्रिटि जादोंमोन 1994 मायथाइनि 5 डिसेम्बराव बै ट्रिटिखौ जानो रासिया सेफायाखै। दिनैथ' रासिया सेफायबाय। नोंथांमोना मा नुदों बेनोथ' जे दिनै रासिया इउक्रेननि सायाव एटाकआनो खालामबाय। बै निउक्लियार पावार्ड कान्ट्रि बिसोरनो मा होदोंमोन सिगनेचार खालामहोदोंमोन। इउक्रेना गोरोबथा खालामनायनि उनावनो बे हाथियारफोरखौ सब नागारजोबदोंमोन। मोनसे समावथ' चेरन'बिलाव जोबोर गिदिर मोनसे डाइजेस्टार जादोंमोन। बुहुमाव बेबायदि निउक्लियार पावार प्लेन्टनि डाइजेस्टारा मोननैल' जादों। 2001 मायथाइयाव सुनामि फैनायाव फुकुशिमा दैसि पावार प्लेन्ट निउक्लियार पावार प्लेन्टआव डाइजेस्टार जादोंमोन। नोंथाङा बेखौ मिथिगौ जापानाव जादोंमोन बेयो। बिनि उनाव बे चेरन'बिलावबो जादोंमोन बेबायदि जाथाया। आरो बै चेरन'बिला मा इउक्रेनाव दं दा। मैयानि देहाव नोंथांमोना नुदों चेरन'बिलखौनो गिबियाव रासिया सेग्रोनानै लाबाय। जि जायगायाव निउक्लियार पावार प्लेन्टनि डाइजेस्टार जादोंमोन रिएक्टर नाम्बार 4आ ब्लास्ट जादोंमोन बेवहाय माने लिक जादोंमोन आरो माखासे बायदिसिना जाथाय जादोंमन। आरो बे जाथाया जादोंमोन 28 एप्रिल 1986 मायथाइयाव। बे जाथाया जानायाव गोबां मानसिया जिउ जोबदोंमोन आरो गासै बुहुमावनो बेनि इफेक्टआ गोलैदोंमोन। अब्ला 1994 मायथाइनि हांगेरिनि राजथावनि बुडापेस्टआव मोनसे मिटिंआव OSCE नि मोनसे मिटिंआव बे जि ट्रिटि खालामदोंमोन 5 डिसेम्बराव बे ट्रिटिखौ खिन्थु रासिया सेफायबाय। दिनैसिम नोंथांमोना मा नुखो दावहा जानायाथ' 24 आवार्सनि बाहायल'सो बारबाय। नाथाय नोंथांमोना मा नुदों इउक्रेननि मोनसे मोननै सिटियाव रासियानि फ्लेगआ बिरबायानोखा। डेट मिन्स बेनिफ्राय मा बुजिना मोनखो। आरो रासियान आर्मिया जितु कियेभ राजथावनि इउक्रेननि बेसिम सहैबाय बर्डारसिम सहैबायानोखा। माने गाबोन सबनिया बेखौबो सेगोन जुदि सारेन्डार खालामाबा जेलेन्सकि बिथाङा जुदि सारेन्डार खालामाबा थारैनो माने गाबोन सबनिया बेखौबो सेगोन। आरो जुदि बिथाङा खारखोमायाबा बे हादरनिफ्राय जुदि गुबुन हादराव गावनि जिबननि रैखानि थाखाय जुदि खारलाङाबा माने दावहानि बन्दी जानोबो गोनां जानो हायो जेलेन्सकि बिथाङा। स' नोंथांमोना व्लादिमिर पुटिननि केरेक्टारखौ माबायदि सानो? व्लादिमिर पुटिनाथ' मोनसे समाव KGBनि एजेन्टसोमोन। नोंथांमोना मिथिगौ बार्लिन वाल जार्मानिनि बार्लिन सिटियाव मोनसे समाव बार्लिन वाल बानायदोंमोन बार्लिन बेरा। बै बार्लिन वालावबो व्लादिमिर पुटिना डिटेक्टिभ हिसाबै मोनसे समाव थांदोंमोन आरो बेनिफ्राय गावनि हादरनि जि एम्बासाडरनि अफिसफोराव जि थायो सुबुंफोर बैसोरखौ बासायनानै माबायदि लाबोदोंमोन बे जाथायखौ नोंथांमोना इन्टारनेटआव सार्च खालामबा इउटिउब सार्च खालामबा थारैनो मोनगोन। बिथाङा KGB एजेन्टमोन आरो बिथाङा पलिटिक्सआव फैनायनिफ्राय माखासे जाथाय नोंथांमोना थारैनो नुदों माखासे आं बुंला। 2008 मायथाइयाव नोंथांमोना नुगोन जर्जिया रासिया वार। बे दावहानि गेजेरजोंनो जर्जियाखौबो मोनथाम उदां हादराव माने सोखावदोंमोन। बिनि सिगांनो फोसावखादोंमोन नाथाय बे दावहानि गेजेरजों रिकगनाइज खालामदोंमोन मोनथाम हादर। बे मोनसेया जाहैबाय जर्जिया, मोनसेया जाबाय साउथ असेटिया आरो मोनसेया जाबाय मा आबखाजिया। जानो हागौ प्रनाउन्सियेसना थिग जायाखै। आरो नोंथांमोना बेवहाय नुगोन जे साउथ असेटियाव जि जर्जियान माने इथनिकनि मानसिफोर दंमोन बिसोरखौ होखारजोबनाय जादोंमोन। आरो लोगोसे आबखाजिया बेवहायबो पदरी जर्ज हारिखौ होखारजोबनाय जादोंमोन। 2014 मायथाइयाव क्रिमियाखौ सेनानै लाबाय। नोंथांमोना बेखौ मिथिगौ क्रिमिया मा? क्रिमियाखौ सेनायनि जाहोना जाहैबाय मा मोनसे नेट' कान्ट्रि जि टार्कि बा तुर्की
बे तुर्किया इउक्रेनखौ जेन मदद खालामनो हाया आरो इउक्रेनाव नोंथांमोना मिथिगौ इउक्रेनाव USA नि निउक्लियार बम्बबो दं आरो USA नि आर्मि केम्प दं तुर्कियाव आरो बे क्रिमिया जुदि इउक्रेननि आखायावनो थाबाय थायोबा USA मा क्रिमियानि लामाजों ब्लेक सीनि गेजेरजों मा जागोन इउक्रेनखौ सापर्ट खालामनो स्कप मोनगोन आरो तुर्कियाबो सापर्ट खालामनो स्कप मोनगोन स' बेनिखायनो बे मोनसे मा स्ट्रेटेजिक लकेसनखायनो क्रिमिया जि पेनिनसुला बेखौ सेनानै लाबाय रासिया आरो दा नोंथांमोना मा नुखो 2022 मायथाइयाव मा नुखो इउक्रेना मोनथाम टुक्रा बे मोनथाम टुक्राया जाहैबाय मा मोनसेया गाव इउक्रेन जाखाबाय मोनसेया जाबाय डनेट्स्क आरो मोनसेया जाहैबाय लुहान्स्क नोंथांमोना बेखौ खिन्थागोन बे मोनथाम जि हादरखौ बेबायदि सेनानै लानाय बा मोनथाम टुक्रायाव सोखावनाय बेवहाय नोंथांमोना मा नुदोंनाय जर्जियानि बेलायावबो नोंथांमोना नुगोन बेवहाय मा आलगावबादिखौबो रासियानो माने सापर्ट होनानै बानायनाय आरो बेहाय नुदों कालचारेलिबो एटाक खालामदों माने गावसोरनि रासियान सुबुंफोरनि मेजरिटि खालामनायनि थाखाय माखासे साल बुद्धि टेकनिक बाहायनानै मा माने जर्जियाखौबो दुर्बल खालामदोंमोन जाहाथे रासियान मानसिफोरा बेवहाय मेजरिटि जायो आरो बिसोरनि कालचारखौ फल' खालामनाय सुबुङा मेजरिटि जायो आरो नोंथांमोना लुहान्स्क आरो डनेट्स्क बेवहायबोथ' बेखौनो नुदों बेवहाय मा आलगावबादि दं रासियाखौ सापर्ट खालामनाय आलगावबादि दं कालचारेलि बा बायदिसिना बिथिङै इउक्रेनखौ उइक खालामदोंमोन आरो गावसोरनि जि सापर्टार बिनि मेजरिटिखौ बारायहोनानै दिनै बेबायदि खालामनो हादों पुतिन क्रिमियावबो बेनो जादोंमोन जे गावसोरनि सापर्ट खालामग्रा बा रासियान मुलनि सुबुंफोरखौ माने मेजरिटि खालामनो थाखाय गोबां साल सल'ना खालामदोंमोन रासियाया आरो बेबायदि टेकनिक खालामनानै मा खालामदोंमोन क्रिमियाखौबो सेनानै लादोंमोन नोंथांमोना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जिमान फिसा हादरानो जा बा दुरबलानो जा जुदि खौसेथि थायोबा एसेबां खहसै लानो हाया आरो बेनि एग्जाम्पला आफगानिस्तान तालिबानखौ मानो फेजेननो हादिया USA कारन जाबाय तालिबानफोरा अराय खौसे आरो बे हादरनि माखासे सुबुंफोरा तालिबानखौ सापर्ट खालामो नाथाय जर्जियानि बेलायाव क्रिमियानि बेलायाव आरो इउक्रेननि बेलायाव बिदि नङा बेवहाय माखासे सुबुंफोरा रासियाखौ सापर्ट खालामोमोन डेट मिन्स बिसोरनि हादरफोरनि गेजेराव आइडिअलजिया माने गावनाय हाथियारजोंल' मोनसे हादरखौ सेनो हाया आरो बेखिनियाव इउक्रेनखौ गाग्लोबनायनि जाहोना बेनो जे इउक्रेनखौ नेट' कान्ट्रिजों सापर्ट खालामनायनिफ्राय बा नेट' जइन जानायनिफ्राय होबथानायनि थाखाय बेबायदि खालामदों जेन रासियानि सापर्ट खालामग्रा जायो प्र' रासियान जायो बिथांमोना बेखौ लुबैदों रासियाखौ मोजां मोननाय रासियाखौ सापर्ट खालामनाय जायो मानो होनबा नोंथांमोना नाय जुदि इउक्रेना नेट' हाबो अब्ला बै नेट'नि आर्मिफोरा मा जागोन रासियानि बर्डारसिम सफैखागोन नङा होमबा स' रासियानि बर्डारसिम जेन सफैया बेनिखायनो इउक्रेनखौ ओरैबायदि मोनसे हादराव कनभार्ट खालामगोन बियो जाय रासियाखौ सापर्ट खालामो रासियाखौ सापर्ट खालामनाय लोगो लोगो मा जागोन इउक्रेननि बर्डारावनो नेट'नि आर्मिया नांथानानै थानांबाय लोगोसे बेवहाय मा खालामगोन आर्मि केम्प बानायगोन रासियाया बे मोनसे टारगेट आर्मि केम्प सैनिक आड्डा होनना बुङो जायखौ हिन्दीयाव सैनिक आड्डा बानायगोन बेवहाय आरो बे सैनिक आड्डानि थ्रयै मा खालामगोन माने नेट' आर्मिफोरखौ बेयावनो लाखिनानै दोनगोन क्रिमियानि बाथ्राया मा क्रिमियावबोथ' माने आर्मि केम्प बानायखादों क्रिमियाखौथ' सेनानै लादों बे मोनसे स्ट्रेटेजिक लकेसनमोन थिग इउक्रेनाबो मोनसे रोखोमनि रासियानि सेफटिनि थाखाय मोनसे रोखोमनि स्ट्रेटेजिक लकेसन होनना बुंनांगोन गां रायियावनो स्ट्रं जायैसावनो माने एटाक खालामनानै दुर्बल खालामखानाय टेकनिकआ बेयो व्लादिमिर पुटिननि ब्रेनाव मा गेलेदों नोंथांमोना साननानै नायदो बेवहाय इउक्रेना मा गोरोन्थि खालामदों 1991 मायथाइनिफ्राय इउक्रेना उदां हादर जानायनिफ्राय बिथांमोना गावसोरनि आर्मिखौ स्ट्रं खालामनायाव गोसो होआखै जेसेबां स्ट्रं खालामनांगौमोन एसेबां गोसो होआखै बे सबसे गेदेर भुल 5 मार्च 1994 मायथाइयाव जि सुक्ति जादोंमोन नङा होमबा बै सुक्ति बादियै बेखौ रैखाथि नांगौमोन इउक्रेनखौ नाथाय बेखौ बिथांमोना नेनानै थानाङामोन ट्रिटिया माब्लाबाबो जोरथाय जाया गोसोआव लाखियो माखासे ट्रिटि जायो हादरफोरनि गेजेराव खौसेथि जायो माखासे गोरोबथा जायो नाथाय बे पार्मानेन्ट नङा बे बुस्थुआ इन्टारनेशनेल पलिटिक्सआव बे पार्मानेन्ट नङा इउक्रेननि सबसे गेदेर गोरोन्थिया बेनो जादों बै ट्रिटिखौ बिथांमोना साननानै लादोंमोन माने जेबो जानाय नङा इयुनाव बे बायलांनाय नङा नाथाय बै ट्रिटिफोरा मिनिंलेस बिथांमोना आर्मिखौ स्ट्रं खालामनायनिफ्राय गोजान थादों साफ्रोम सुबुंखौ बिथांमोना ट्रेन होनांगौमोन जाबायदि इजराइला जाबायदि फिसा हादरखायनो साफ्रोम सुबुंखौ आर्मि ट्रेनिं होखायो बेबायदि बिथांमोना खालामनांगौमोन गोरोन्थि जादों बिथांमोना माखासे बिथिंनि माने नन निउक्लियार हाथियारफोरखौ माने गोख्रों खालामनांगौमोन बेयाव गोसो होआखै बिथांमोना बा एबा मावस्लाबनो हायाखै बेबायदि बुंनांगोन आरो बिथांमोना बेखौ मावस्लाबनो हायैयावनो माने नेट'जों सापर्ट खालामनो नागिरनाया सबसे गिदिर गोरोन्थि जादों बिथांमोननिया आंनि नोजोराव बिथांमोना प्र' रासियान जाफ्लाना थानो रोङाखिसै बे टेकनिकखौ बिथांमोना रोङाखिसै जायनि जाहोनाव दिनै बे हालोद दावहा नांनो हानाय थासारियाव गैया इउक्रेना आरो बिथांमोनखौ रावबो सापर्टबो खालामनो फैयाखै ट्रिटिया मुङावल'सो नाथाय खैफोदनि समाव रावबो रैखा खालामनो फैया बे बाथ्राखौनो जों बुजिना मोनदों दिनैनि थासारियाव आरो इउक्रेननि हादरगिरि जेलेन्सकी बिथाङा जेबो मदद मोनैनि थाखाय रावबो हादरनि मदद मोनैनि थाखाय USA निबो मदद मोनैनि थाखाय बिथाङा
थगायदों होननानै बुंदों बै नेट' कान्ट्रिसफोरखौ USA खौ इंलेण्ड फ्रान्स बेबायदि हादरफोरखौ माने सोंखारिदों जे इउक्रेननि खैफोदनि समाव बयबो फावसायनानै थाबाय गिनानै थाबाय बयबो माने इउक्रेनखौ हारसिङै अकलखरिया खालामनानै माने गारनानै थांबाय बा हारसिं खालामनानै बयबो नायबायल' थाबाय बेबायदि बुंदों। बेनिखायनो बिथाङा गावनि हादरनि सुबुंफोरखौ हौवा सुबुंफोरखौ जायफोरा इउक्रेननि रैखानि थाखाय दावहा नांनो थियारि बिथांमोननो हाथियार होगोन होननानै फोसावदों। जे साफ्रोम हौवा सुबुङा इउक्रेनखौ नागारनानै थांना बेबायदि बुंदों जेन रासियानि हेंथायै गोख्रोङै दावहा नांनो थाखाय हाथियार दैखाङो बेखौ खावलायदों। माने बिथांमोना मा फिडाइन मुडआव थांबाय होनना बुंनांसिगोन। फिडाइन मुड माने सेल्फ डेस्ट्रय सुइसाइड बम्बार बे टाइपनि मोनसे मुडआव थांनो नाजादों इउक्रेना। माने गावबो थैगोन नाथाय गुबुनखौबो बुथारलांगोन बेबायदि मोनसे मदआव थांदों। फिडाइन मदआव थांबाय इउक्रेना बेबायदि बुंनांगोन जों बिथां जेलेन्सकिनि बुंनायनिफ्राय। स' बेनिफ्राय आं बर' माहारिनि थाखाय मा बाथ्रा बुंगोन नोंथांमोना थारैनो बुजिबाय जे जोंनि गेजेराव जाबायदि खौसेथि गैया। नोंथांमोना नुबाय रासिया मा खालामदों डिभाइड एन्ड रुल जाबायदि इंराजफोरा इन्डियाखौ गादबदोंमोन डिभाइड एन्ड रुल खालामनानै बबेबा हादरखौ मा खालामनांगोन बोखावनांगोन गादबनांगोन। बबेबा हादरखौ जुदि दुर्बल खालामनोबा बेखौ बोखाव बेयाव आलगाव बायदि सोनानै हो आरो दुर्बल खालाम आरो सेनानै ला आरो गावखौ सापर्ट खालामनाय सरकारखौ गसंहोनानै दोन राजाखौ फाथिनानै दोन। जर्जियानि बेलायावबो आरो नै इउक्रेननि बेलायावबो बेबायदिनो जानो थांगासिनो दं दा। अब्ला बर'फोरा बेनिफ्राय मा बुजिना मोनगोन जोंनि गेजेरावदि दा जाबायदि गावस्रि खौसेथि गैयि बेखौ चान्स लानानै गुबुन हारिया जानो गादबा गुबुना जानो जोंखौ गादबनानै दोना माब्लाबा बर' हारिया स्ट्रं जानो हादों बेबायदि। बेनिखायनो जों बुजिनांगोन जे जोंनि गेजेराव गावस्रि फैनायनि मिनिङा जाहैबाय मा जोंखौ सोरबा फाव फान्दायदोंबो जानो हागौ बा जोंखौ गादबनो नागिरदोंबो जानो हागौ। बे बाथ्राखौ जों बुजिनांगोन। बेनिखायनो जों गासैबो बाथ्राखौ नागारनानै खौसे जानो अरायबो सोलोंनांगोन। खैफोदनि समाव गासैबो आफादानो ज' जानानै खामानि मावनांगोन अब्लासो जोङो माबा मोनसे जानो हागोन। जों दा जि गोरोबथा खालामदों बे गोरोबथानि थ्रयै जों जोंनि गांखंखौ फोरानांगोन आथिं आखाइखौ राहोनांगोन गोख्रों खालामनांगोन। बे बाथ्रायाव जों गोसो होनांगौ दं। सोलोंथाइ बिथिङाव जों जोबोर स्ट्रं जाग्रोनांगोन। बे गोरोबथानि गेजेरावनो जों स्ट्रं जानो नाजानांगोन। नङाबा जोंनि स्ट्रं जानायखौ नुनानै जोंनि गांखंखौ रायां बायदि नुनानै बे गांखंखौ दानस'ना होनो खिन्थु गोबां मानसि सिं खामानि मावगासिनो थादों होननानै आं बुंगोन। जाबायदि इउक्रेना एसे स्ट्रं जाहांनाय मुड नुनाय लोगो लोगो बा रासियाव एसे खैफोद फैहांनाय मुड नुनाय लोगो लोगो इउक्रेननि गांखंखौ रासिया दानस'नानै होबाय। आरो बे गांखं दानस'जानाय समाव रावबो गुबुना गांखं दानस'जानो आवगायबोआखै। डेट मिन्स जों जाय गोरोबथाखौ खालामनानै लानो फैदों फिउचाराव बे गोरोबथाया पारमानेन्ट जानानै थानायनि जेबो चान्स गैया। नाथाय बेखिनियाव जों मा मावनांगोन बेखिनियाव जों जोंनि आखाइ आथिं गांखंखौ फोरानानै लानांगोन। बे दा गोजोन थासारियावनो जों फोराननानै लायोबासो बे समाव नुदो माने सरकाराबो जोंखौ एसे सापर्ट खालामदों। बिजेपि सरकाराबो एसे सापर्ट खालामदों। बर' रायि सुबुंफोराबो जोंखौ एसे सापर्ट खालामनाय मुदआव दं। आगोलथ' बांसिनसो खालामामोन बर्तमानाव एसे माने सापर्ट खालामनाय मुदआव दं। बे समाव जुदि जों गोख्रों जायाबा खिन्थु जोंखौ फिउचाराव उइक खालामनो गादबनो गांखंखौ दानस'नो आखाइ आथिंखौ बुफायनो आवगायबोनाय मानसिनि आंखाल गैया। बेबायदि हारिनि आंखाल गैया। बेनिखायनो जोङो खौसे जानानै खामानि मावनांगौ होननानै आं बुंगोन। जाबायदि कालचारेलि बा बायदिसिना बिथिङै रासियाया जर्जिया आरो इउक्रेनाव एटाक खालामदों दावहाखौथ' दावहादों नाथाय बेबायदि बिथिंबो एटाक खालामदों। नोंथांमोना नुनो मोन्दों लासै लासै जोंनि कालचारावबो एटाक खालामबोदों। जोंनि रावखौ खोमानो नाजाबोदों। जोंनि थुनलाइखौ खोमानो नाजाबोदों। जोंनि फरायसालिफोरखौ बुथारनो नाजाबोदों। एमालगेमेसन प्रसेस फैनानै ग्लबेलाइजेसन खान्थि फैनानै जोंनि बर' हारिया दिनै मा थासारि नोंथांमोना नुदों। बर' रावा लासै लासै माने खमिलांनो हमदों। बर' रावजों फरायनाया खमिलांनो हमदों। हारिखौ मा रोखोमै एटाक खालामदों भाषानि बिथिङाव सोलोंथाइनि बिथिङाव कालचारनि बिथिङाव मोनथाइनि बिथिङाव हानि बिथिङाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बिथिङाव गासैबो बिथिङाव माने जोंखौ मन'नो नाजादों। आरो बेबायदि बिथिङाव जों जुदि खौसे जायाबा जोंखौथ' ओरैनो मन'खागोन। स' रासिया इउक्रेननि वारनिफ्राय नोंथांमोन आं बेखौनो बुंबाय जे खौसेथि बा गोरोबथाया जायखिजाया गोरोबथाया अराय समनि थाखाय नङा। जायखिजाया गोरोबथाया अराय सम जुदि थाबाय थायोबा माब्लाबा मोनसे हारिया दावगानोबो हाया मोनसे हादराबो जौगानोबो हाखाया। नाथाय बे गोरोबथा जानाय समाव जिखिनि जोंनि माने टारगेट्स एम्स एन्ड अबजेक्टिभ बेखौ खिन्थु फुलफिल खालामनानै लायाबा नेक्स्ट टारगेटआव जोङो आगान होनो हानाय नङा। बेखौ गोसोआव लाखि। खुलुमबाय।